फैगौ 3 एप्रिल खालि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथां लोगोसे जोंनि बिटिआर नि सीएम प्रमोद बर' सार लोगोसेयावनो नेडानि चीफ कनभेनर बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसेयावनो आसामनि सीएम सर्बानन्द सनोवाल बिथांमोना बाहागो लाफैगोन बहाय मेन उद्देश्यआ जाबाय जोंहा जितु मित्रजोटनि सरकार बे मित्रजोटनि सरकारखौ जोङो बोरैहाय देरहाहोनो हागोन बिसेसकरि जोंनि नैबे तामुलपुर लावपारा ओनसोलाव फैगोन बे इलेक्शन केम्पेइननि थाखाय साबेसे मानसिनि बेहाय जमा जानो हागोन जों केपासिटिखौ खालामदों मटामटी 1 निफ्राय 1.5 लाखसिम केपासिटि बानायदों अखादों नै आं जेराव दङ खिन्थु फिसिनो मोनाखै बा गरम खालामनो जायाखै जों सानदुं गोसोआव सारदों बाक्सा जिल्ला 4টা 3টা जितु বিধানসভা সমষ্টি আছে বিধানসভা সমষ্টিৰ কেন্দ্ৰীয় সকলো উদ্দেশ্যটো আমি যেনেকৈ নহওক ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ মিত্ৰজোঁটৰ চৰকাৰ আমি এইবাৰ অসমত মানে কৰিব লাগিব চৰকাৰ আৰু সেই উদ্দেশ্যেৰে আমি 3টা বিধানসভা সমষ্টি যাতে আমি বিপুলভাৱে আমাৰ পাৰ্টিক জয়ী কৰাব পাৰোঁ সেই আমাৰ উদ্দেশ্য गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर हेरगावआव उदालगुरि पलिटेकनिक फसंथान गायसननाय जाबाय फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होहरदिनि